गिख्रंथाव दैबानाया न'-बां धोन सम्पथिल' नङा सुबुंफोरनि गासैनिबो सिमां मिजिं इयुन गासैखौबो बोहैखालांजोब्बाय। आरोबाव फिन लाथिख'निफ्राय जिउ खुंनो गोनां जासिगोन बै जायगानि सुबुंफोरा। बेसेबांदि बिखा खामथाव जानांदों बै ओनसोलफोरनि सुबुंफोरा। आफार आसामाव मिथिंगायारि खैफोदजों गोबां सुबुङा भुगिनांनानै दं। बे मिथिंगायारि खैफोदनि जाउनाव दैबानाजों न', लामा, बारि बागान दैबानाजों लोमसावजोबनानै लाख लाख सुबुंफोरा गोरिब धोनि समानै न'-बां गैयि बादि बारि बागान, हा-हु, धोन सम्पति गासैबो सिलिंखार जालांनानै हालाय-हाफाय जानांबाय। आथिखालाव बिपिएफ दोलोआ खुंथायाव फैनायनि उनाव बिटिसि ओनसोलाव रायजो राजाफोरनि अलखदनि समाव गोख्रों सुबुं अनसायनायनि खामानि मावबाय थागासिनो दं। बेनि गेजेरावनो आफार आसामाव दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव 50 लाख रांनि मदद होगोन। गोदान आपडेटफोरनि बादिब्ला आसामनि दैबानायाव दासिम शिबसागर आरो गलाघाट जिल्लानि 3 सुबुंफोरनि थैनायजों लोगोसे आसामनि दैबानायाव थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया 78 जाबाय आरो 3 लाखनिबो बांसिन मानसिफोरा जेराव दासिमबो 7 जिल्लाफोरनि सुबुंफोरा दैबानाजों खहा जानानै दं। थैनाय सुबुंफोरनि अनजिमायाव शिबसागरनि 2 आरो गलाघाटनि 1 सुबुं दं। जेराव दासिम गासै दैबानाजों थैनाय सुबुंफोरनि अनजिमाया 78 जन जाबाय होनना एसडिएमआ फोरमायदों। गोब्राबसिन दैबानाजों भुगिनांनाय 7 जिल्लाफोरा जाबाय शिबसागर, चराइदेव, गलाघाट, जरहाट, नगाव, बिश्वनाथ आरो कामरुपनि 3,30,000 सुबुंफोरा दैबानाजों खहा जादों। दैबानानि दैया 21 रेभिनिउ सार्केल आरो 551 गामिफोरखौ खहा खालामदों, जेराव 21,523.08 हेक्टर आबादसालिनि जायगाया दै सिङाव गोदोनानै दं। दासिमबो गुवाहाटी सोहोरफोराव बाना जानाया सोलिबाय थादों। 3 रेभिनिउ सार्केल आरो 10 थावनिफोराव दाबो दैबाना जानानै दं। सुलुंनि बादिब्ला गुवाहाटी नोगोरनि बाना जानायाव रावबो सुबुंनि खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै।